তিনি শ্রী আপন দেববর্মা ভাবনাম চেয়ারম্যান সাগর জলানি জনব বিচার ও সম্মান জানাই। তিনি প্রধান অতিথি পদ্মকুমার দেববর্মা অধ্যক্ষ এডিসি ভিলেজ চেয়ারম্যান জনব বিচার ও কমল কলই যিনি এডিসি হেড অফিসনি পুলিশ স্টেশননি ইনচার্জ নব বিচার ও সম্মান জানাবি। শ্রী রতি দেববর্মা তিনি মহাগুরু সেবা আশ্রমনি আইনহাই তিনি প্রধান অতিথি এরক হাইমান্দা ফাইনাই শ্রী পদ্মকুমার দেববর্মা হাচুকপুরিনি এডিসি ভিলেজ চেয়ারম্যান বনব আঙ্কয় খাইয়ে বিনি আসন খাইয়ে গ্রহণ খাইনাयनि बागै जनब हामबाय जासिगोनलाय आंनि थाजाथानिखौ सायख'नानै प्रथमहाय जोंनि महागुरु नि सेवा आश्रमनि दिनै जे अरकासा তিনি উদ্বোধক শ্রী আপন দেববর্মা একটি গাইতে মোমবাতি রোশনি তিনি প্রোগ্রাম শুরু করলেন। Sini Tripurawo जोंहाय बुकुं भारा रक गोबां दङ पारा बिसिं बा बलं बिसिं थांखांके जों गाहामके साइमानो जारा बलं बिसिं दंनाय रक राजनैतिक हयतोबा बेबसा हयतोबा जेकुनु जागायाव बा धर्म खालायनायनि सिगाङाव जों तामनां होनमाले रोंनायनि बा शिक्षा आबाबो बर्तमान जुगाव साधारण शिक्षाया बै बै मिलिनायनि मतो उन्नत धरনের शिक्षा नांगौ वानसक खांखे जों बलं बिसिं दंनाय रक बैनो सालाबिया যারা পাহাড় হয়তোবা শহর উন্নত ধরনের জায়গাও দंनाय रकनो जों सालाबिया जों बलं बिसिं दंनाय रक जों गाहामके सायमानो जे बबो जागाव शर्ट दं बा बबो जागाव जिनि प्रब्लेम दं बसक जरा जों कलक बा बसक जरा जों तला जों बलं दंनाय रक गाहामके सायमानो रां पैसा गोनां रांगा जागरु फाइ गोनां जागा सम्पत्ति गोनां रक हयतोबा बरक निजेनि बसाबतैनो कुचुक लेबायलो फोरोङै रयरबा बरनि जेराय रकनो बरक उन्नत धरনের शिक्षानि बागै व्यवस्था खालायमानो गाहामखेनो किन्तु पारा बिसिङाव थांखांखे जेराय रक गोबांमा बांला मिडियामाव अर्धेक मर्धेक ना बुमुं सुइमानो ना बिनि निजेनि एलेकानि बुमुं पर्यन्त कक थाइबाय साइमाया बा सुइमाया 100% जों गुरि नायखांगे
दाराना मोटामुटी जों बांकुक खनो आबो हाइन बागैनो तिनि हाय बा अम हाय चिनि अर्जुन ठाकुर हाय बा कबांमा पारा तगो बिसिं बिसिङाव कबांमा जागाव गुरिनाय मानि कबांमा जागाव न पारा बिसिं बिसिङाव आश्रम खुलुगि देखा किन्तु आश्रम तो धर्मनि बागै बा मतायन प्रतिष्ठा खालायना बागैसो किन्तु आबोनि सिगाङाव नांगौ रोंनानै बा लेखा आ लेखा अत्यंत प्रयोजन बा नांकुक मानि माने आबोनो बाहायके सुखरुपै जाय आसे गनांखे बा उन्नत दনের হয়তো বা সমস্ত কিছু চুপাচুক খালাयै आ बर'नो परे रमाया थानो आं जदोतुकु सम्भव जे चुकमानि मते चेरायरनो फोरोंनाय हिनै निजे वानसगै इंलिश मीडियम खुलखा और नार्सारी हইতে क्लास 10 जला चारगनाय যারা ইয়াগো রাং কरै হয়তোবা बुमा बुफा करै হয়তোবা निजे निजेरायनो उचुक लेभेलो बा टाउन बा स्कूल का हमरगो फोरोंग्रा माया अम हाइचाराय रथु थुमै और सोरंगो फोरोंगो खा तंथखा तामनि होनबा महाय हासुखुरि एबा अर्जुन ठाकुर गामि बखागो रोंनक कायसा गताल फियक जागमानि तेबो खा तंथखा आबो इंलिश मीडियम रोंनक माने बागै तेबो आंखा सरांखा तामनि होनबा कायसा दफा बकुसुगो कानानि हिंके सोरोंमुं एबा के एडुकेशन बेलायनो नांगुगो डिस्कशन टिप्रासाद बसंग जों नुकजागो गोबांमा ताबुक सिक्ला सिक्रिरक किसिसा रों सोरोंमान यागुलनो रों सोरोंमुंनो मुथाग्रोगैनाय लाम हामियावो केफेक मानै एबा सिद्रा सामुंगो गोदाल जागै थाङो आं दिनैनि अरनि महागुरु सेवा आश्रमनि बरंगनां महागुरु तै सिनि बाबाजिनो बेलेखनो खाबाय हामजामु माया फारदाम हिनबा महाय कायसा सामुं बर दिनि याप्रि सेमान बागिनाय दफानि ngै मुगोनेङि आं बरनो बेलेखनो बखानि हामजामात याफारो नासरनि सिमे क्लास 12 जरा जों स्कुल थांनानै हस्टेल नारगो आरो फरे ताबुक मानखा क्लास 10 जरा स्कुल क्लास 10 जरा इंग्लिश मीडियम स्कुल गुरुकुल आश्रम ने जों खुलगा जोंनि महागुरु आश्रम आं लाइफाय हामबाय बाय इसोरनो बो याफारो आना आसे सुबामा बागै स्कुल कासे कासे सुबानाखै ब्लाय हे रां पैसा बनांगौ आनि इसोरक आना आमसकै सुबामा बागै आं बंनाबो ब्लाय हामबाय याफारो थाना थांगै गोबां मा कक अलक स्कुल कासे खाने गई ब्लाय टाइम नांगौ काबुक जेरायरो स्कुल सिनि लांमा बंनि थानि न तामनि बा काबुक जों कुलुक मानि 19 ता दफा जों जनजाति जतबानो 19 ता दफा लन जों गनिबो हायफानो सिनि बुहुं बार जतन कुलुक दंगा तामनि बे जों परा लेखा करै जागा जमिन सेजा बाजा जों सानिया आगि काम तांग जाव होबो बायरान बरफ फैयो जोंनो जागा सोंमोन जों सानिया बियां हासालनि बरफ फैयो जों टाउनाव थांफायो जों सानिया जोंखाय हादगन खारो दा फैयो जों गलगु दङ फरायलेखावा जों कुनो गरै जों साइसि माया फरायलेखा तामनो हुगो काम तांग जाना सिमजे सिनि अक फुङाजै माइ संगै माजु तालांगै हुगो काम तांगै जालायनानै आमसिमिसि फरायलेखानि जों कुरबान सानिया आमसुं थागा जों गलगै ताबुले सिसानो नबागै जों चेष्टा खालायनि हिनै सिसा नायने लेखा ब्लाय खेनो वान सुबि नायने हिनै चिनि बररक गलग सुका फेकजनाय जिनिस बसाखा किसा फरायलेखा दंखायो फेकजनाय जिनिस दं बिसि ताव आ फेकजनाय जिनिस न ब्लाके चाया बायरानो बरफ तो भाई फालो चिनि बरफ तो जों फालमाया ताव उमथिं बरफ ब्लाके नसा जिनिस न ब्लाके
नष्ट आं खासिन करो तांगनि सराय रok जे परा लेखा करै बिजाबफोर एखानो आमोनो जेंलायो आमोनो बागै जों वान थुगै ब्लाइखै नायनाय लेखा मा गुरु बायनो कासा स्कुल खुलुगा गुरुकुल आश्रम स्कुल होनै इंग्लिश मीडियम जे मुवा बुफा करिनो गाय जों फ्री परि होनै तै